दिनै से बैसाग रंजालि बैसागु आरो चिरांनि उजान बाजारावबो रंजालि बैसागुखौ फालिदों। देग्लाय खुंगा 53थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय खुंनाय जायो। उजान बाजार दखरा रंजालि बैसागु खुंफुं आफादनि बानजायनायाव खुङो। चिरां जिल्लानि काजलगाव हालामनि सिङाव थानाय उजान बाजार रंजालि बैसागु खुंफुं आफादनि बानजायनायाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों देग्लायनि 2026 मायथाइनि गोदान बोसोर आरो रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। हाबाफारिनि जागायजेननाय एबा सेथि सानाव खुंफुं आफादनि फिरफिला बिरहोयो हेन्द्रि कुमार ब्रह्म, मुंख्लंफोरनो बिबार बावो खनिन ब्रह्म आरो गोदान बोसोर आरो रंजालि बैसागु बोथोरनि यज्ञ सावना आफा इसोरनाव आरज गाबो। बेनि उनाव गेलेमु बादायलायनाय आरो हारिमुआरि बादायलायनाय हाबाफारिखौ लानाय जायो। थामथि एबा जोबथा सानाव लांदां बैसागु मोसानाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जागोन होनना खुंफुं आफादनि आफादगिरि हेन्द्रि कुमार ब्रह्म बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोयो आरो ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ फैनानै बाहागो लानो एबा मदद खालामनो गुरैयै खावलायहरो। जोङो बाहेरायावबो एसे भिरांगाव हालामनि 51थि रंजालि बैसागु जोंहा फोरबो दिनैनिफ्राय जों आरम्भ खालामबाय। दा बेवहाय जोंहा हाबाफारि बायदियै जोंहा फिरफिला बिरहोनाय हाबाफारि, बे हाबाफारिया जोंहा दासो जोबनानै थांबाय। लोगोसे जोंहा यज्ञ आहुति होगासिनो दङ। जोङो आलासि बिथां लिंहरदोंमोन जोंनि भिरांगाव हालामनि गासैबो सोरगोआरि जालांनाय सुबुंफोरनि गोजोन जिउमाखौ हास्थायनानै बिबार बावनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौबो जों जोब्बाय, दासो जोबनानै थांबाय। दा जों भिरांगाव उजान बाजार दखरा रंजालि बैसागु खुंफुं आफाद हिसाबै जोंनि देग्लायनि जे इभेन्टफोर जों लादों, आयदाफोर, दा बे आयदाखौ आं एसे बुंलांनो सानदों। दा जोंहा फुंनिफ्रायनो दिनै गेलेनाय आयदा दङ। बेहाय 100 मिटार खारनाय दं, 200 मिटार, 100, 200, 400 बे गासिबो माने अथ्र', हाइ जाम्प, लं जाम्प, माराथन रेसबो जों होनाय जादों। थ' जों गासिबो बिथिङाव गेलेनाय आयदाखौ जों गासिबो